आंनि हाथायाना डेन्जार गुफुरखादा। औ हाथायाबो गिदिर गिदिरथार। माथो बुंबावनोलै आंनि हाथायानो अयनाय समायनाखा नङा होमबा बुहुमाव रावनिबो हाथाया आंनि बायदि नङा। बिसोर आंनो एसे बुद्धिखौ एसे बेलेग हरदोंलै महरखौबो आंनिखौ बेलेग हरदों। अब्लाबो नोंनि महरा डेन्जार समायनाखालै दुलाय मेदाम। बिराद साइज नुखायो आं नोंखौ। बारा बुंनाङा दे सैथोखौसो बुंदों ब्रा। ओमफ्राय गाज्रि मोननाङा दै। आं माने नोंखौ गोदोनिफ्रायनो नायखुमाबाय थाखायोमोन आरोना। माने नोंनि बे गुफुर महरखौ माने माने दा मोखां जोंखां दा नायद्रायनो हाद्रायोमोन आरोखि। आन्दो नायखुमाबाय थायोमोन। मानो होनोबा नों आंनि लोगोनिबो बिमा जाहैबायना। आरो जोंना गथ'फोरा हाबा जालायथारबाथ' ओरैबा बोरैबा आंबो नोंखौ बिखुनजोसो जाफाबायमोन नङा होमबा। दाथ' मोजाङानो मोनबाय आं। दे दाबो मोजाङानो जाबाय। मोजाङानो जाबाय दे फावगालिखौ बे क्लिअपेट्रानि बिहामजो खालामनो नागिरनाया। मोजांखौनो साननानै खालामखादों आंबो। दे नों जि बुङो बे सैथो जाजोबखायो। नोंनि बुंनायानो गासिबो मोजांखालै दुलाय मेदाम। दाबायदियाव नों अखा हा होनबा अखाबो हालायगोनब्रा। नों सान्दुं दुं होनबा सान्दुंबो दुंलायगोन। बारा जाबाय दे बुंनाया। मानोथो लिंहरामोन आंखौलाय? मानो लिंहरनाय माने बिहामजोजों नांलायबाय थानोसै नोङो। बिहामजोजों नांलायबाय थाबा रागा जोंबाय थाबा सिकिना गाज्रि जागोन ना नोंना। ओरैबा जि मोजांथार नोंनि महरखौ। बेनिखायनो आं नोंनि गोसोखौ मोजां जाथों होननानै लिंहरबायब्रा नोंखौ। आरो बेसेबांथो पलिटिकेलि खोथा रायलायबाय थानो नङा होमबा। एसे रंजानांगौबो बाजानांगौबो नङा होमबा। बेबो नंगौहाय। नोंसो बुजिबाय दे अमा राजा। नोंसो बुजिबाय दे अमा राजा। बिहामजो फिसालाफोराथ' जेबोखौनो बुजिया। आं बुजिना नोंनि गोसोनि खोथाखौ आं बुजियो। बेबो नंगौ। ओमफ्राय इलेक्सनाथ' देरहाखागोन नङा होमबा। देरहाखागोनथ' आरो गोबां सापर्टार मोनबावबायसो जोङो। एबाराव जेना थांनाय खेबाव जेनदोंना। बे खेबाव जेनालै जोङो। नोंनि अननाय मोनबाय थाबानो आं जेनखाया। दे खामानिखौल' मोजाङै गोसो होनानै मावबानो जाबाय। आं थांनोसै। दा सोरबाफोर जों सानैखौ बिदि रायलायनाय नुबा माबा माबि सानगोन। मिडियायाव ओंखारलाबायगोन। औथ' आरो होमबालाय आं थांग्रोनोसै दे। दे आंनि मुहिनि होनायाव गोजा उमारबाय दुलाय फाग्लिया। साननैसो बिनि गोसोखौ आवलि होजोबनांगौ आं। बे क्लिअपेट्राजों लोगो नांनानै आंखौ गादबनो नागिरदोंमोन ना। बेनिखायनो दुलायखौ आंनि फारसे लाबोनोसै आं। माखौ दोनदो अमा राजानि खायदा बोराय। बे अमा राजाजों रावबो हास्लाबखाया। ना मा होनो रायजो राजाफोर। हेल' एन्टनिय' मा लोगो हमनो? नाथाय आं नोंखौ बोरै लोगो हमनांगौ जाखो? मानसिफ्रा नुबा मा साननांगौ दे? जागोन दे जागोन थांगासिनो आं। माथो खालामबावनो गोसोखौ एसेबां बुजायबाबो गोसोआनो मानियाबा। फारसेथिंजाय फावगालिया मिन्थिबा खम दुखु मोनगोन। माथो खालामबावनो बरादा माखौ थिनो बेखौनो मावनोसै। दा एन्टनिय'आ लोगो हमाबाबो दुखु मोननानै थाबाय थागोन। बेनिखायनो लोगो हमहैनोसै आं। ओइ आया माथो उन्दुबायसो? बबेनि गेसाव गोफोन बुथुमनानै लाबोलायखो नोंलाय हाबां? हे गेसाव गोफोन जायोना। बे मानसिखौ नुनानै गेसाव गोफोन बायदि नुदों आरो नोङो। ओमफ्राय आंथ' बेखौ बहा नुनाय मोनदों गोसोआवनो गैया। नोंहा गासैखौबो नुनाय जाखायो। नारजिबदां नों माखौ रागा जोंदों दे? जोंहानि लांगोनायाव बेफोरबायदि गोलैना थाफानायखायसो आं लाबोदों दा। आरो आंजों दसे रायलायनायखायसो। रायलायनायावथ' मानसिखौ थिगखौनो मोनदों आङो। आरो मानसिखौबो सिनायनाय मोनदों आं गोसोआवसो गैया। आच्छा मानसिखौ सिनायनाय मोनदों होमबा नों? औ ओमफ्राय नोंनोथ' बुंदों माथो मानसिफोरखौ एसे हेफाजाब होनांगौ होननानै। बेनिखायनो आं हेफाजाब होनो लाना फैबाय आरोहाय। नारें बिदिनो बानायना होनायखौबो लोङासै। दा जौ फेनाया रागाबानो थिनहरफिनगोन ना। मा खालामबाय थालै। बेफोरबायदि असिनाखि मानसिफोरखौ बिदि दोनफैजाया मिथिबाय। जागोन दे जाथि दंखायोना। मा खालामबाय थालै उनाव आंखौ दाय होनाङा। है माखौबा रागा जोंबाय थायो। ओइ जाथि नों दसे बेजों थाथ'लाय। जागोन दे बाजै। बबेनि मानसिफ्रा बेलाय? सिखारबाय आदाया। माथो सिखारबायानो? जौ फेगाबायना? मा बेलाय? लं टाइम नो सी हाफां। नों आंखौ सिनायो? मा होनलाबायदों नों? नों आंनि एक्स बयफ्रेन्डमोन? जानला मानला होनलाबायखाना मिथिबाय। नोंखौ आं सिनायाबो। नोंलाय आंनि एक्स बयफ्रेन्ड बोरै जाखो? आरो नोंखौथ' दहाय रायलायनायाव नोंथ' आंखौ बेफोरबायदि बुङाखैमोन। दासो मानो बिदि बुंखोहाय? नों आंखौ माबोरै बावखो? गोदो सानैजों लिसु बिफाङाव गाखोहैलायनायखौ बावबाय नामा? मोजाङै बुंगोन ना सोर नोङो? गोदो बैसागु मेलायाव आंजों साइकेल गाखोफानानै बैसागु फांसन नायनो थांनाया? आरो आं नोंनो 10 थाखानि बुट मटर बायना होनानै नों गेसाव खिफिनाया? नोंनो दा हाफां। सोर नोंलाय? हंला। आच्छा नोङो बै स्कुलाव थानाय समाव लास्ट बेरेन्सियाव जिरायनानै थेन्दावबाय थानाया? माथो नोंना मोखाङालाय सोलायथारबाय। एसेबां गोबाव बहा दङमोन नोंलाय? नोंथ' गोदोनिफ्रायनो रायलायखायामोन। लास्ट बेरेन्सियाव जिरायनानै थेन्दावबाय थाग्राया? आंजोंल'सो एसे रायलायोमोन दा। दाबो बिदि रायलायगासिनो दं आरो नोङो? ओमफ्राय एसेबां गोबाव बहा दङमोन नोंलाय? आच्छा ओमफ्राय नों जानला मानला एक्स गार्लफ्रेन्ड होननानै लालाबायनाङा दे। आं हाबा जाबाय आंहा गथ' सानै जाबाय। बेनिखायनो आंखौ जेबो दाबुं। आच्छा बिदिसो होमबा। नारजिबदां बिदि जेबो नङा। नों जि सानदों बिदि जेबो नङा। आं गासैखौबो बुजिजोब्बाय। बुजिनांगौ जेबो
माथो नार्जि बुदां आं बे मानसिखौ सिनायाखैनोमोन आं हंला बेयो आंनि फिसाय नार्जि बुदां बेयो आंनि लोगो हंला गोदो जों स्कुलाव ज' फरायोमोन माथो आंनि खोमायालाय बोरैबा खोनादों अरे गोदो स्कुलाव लोगोसोमोन दा जोङो गोदो स्कुलनिखौलाय दालाय मानो बिदि रागा जोंनांगौ जाखो नोंलाय आंलाय बहा रागा जोंदों रागा जोङाखैबालाय माथो मोखाङालाय बोरैबा जानानै दङ आं रागा जोङाखैनो जोङाखै नोङो बाजै आलासि थांनो नागिरबाय हाय हंला थांनोसै नामा नेक्स्ट टाइम जुमाय फेनानै जोंहानि लांगोनायाव गोग्लैफैना मिथिबाय माबा जेसिबि लायनानै हख्लायना गार' जागोन आं जों नालायाव अके नार्जि बुदां नोङो मा सानखो दे एक्स बयफ्रेन्डआ नोंना मोजांथार माथो मोजां जा गाज्रि जा बे जोंनि गोदो उन्दैनिसो स्कुल टाइमनिसो लोगोमोन ओमफ्राय बे आंखौ गोसो थोयोमोन ना मायोमोन आं मिन्थिया आरोना जों लोगोमोन आरोना जों बैग्रि ज' जायोमोन थाइसे बैग्रिखौनो थाइसे बैग्रिखौ नामा माने बैग्रि बिफांनिफ्राय बैग्रि खननानै जायोमोन आरोहाय जों सानैल' जायो बिदि नङामोन जा मेल्ला लोगोफोर दंमोन आरो स्कुलाव ओमफ्राय ब्रेक टाइमाव जोङो माबा जायोमोन आरोना आमलाय जायोमोन बेनिफ्राय बैसागु फांसनफोराव मालाबा जमा साइकेल लालायनानै थाङोमोन आरोहाय जोंहा बैसागु मेला नायहैनो बेसो दा माथो नोंनि एक्स बयफ्रेन्डबालाय मिसाखौ मा बुंनो गांसे लाइजाम हरदोंमोन खोमा आरो आंबो बे लाइजामाव मा लिरदों आं गोसोआव गैया होमबाना आं क्लास 9ल'मोन बा बै समाव आंलाय बहा दङमोन नों होमबा क्लास 10 मोन ओमफ्राय हंलायाबो क्लास 9 मोन आरोना नों क्लास 10 आवमोन नोंखौ आं नुबाय थाखायोमोन आङो क्लासाव ओमफ्राय हंलाया आंनो सानसेखालि लाइजाम हरबाय ओमफ्राय लाइजामनि रिप्लायाव आंबो ओरैनो खन्थाइ बायदि लिरनानै हरबाय आरोना ओमफ्राय हंलाखौ आङो बानाय मोनखायोमोन आरोना रायलायामोन बे सिरि थाबाय थायोमोन क्लास रुमाव ओमफ्राय स्कुलफोराव माबा मोनसे जाबाथाय खन्थाइ रायथाइ बिदि लिरोमोन आरो बियो बिराद मोजां खन्थाइ लिरनो रोंगौ रावजोंबो रायलाया रावजोंबो थाफाया नालाय अनखांखां मोननानै आं बिजों लोगो जायोमोन बेखौनो बियो आंखौ गोसो थोबाय आंबो अनखांखां मोननानै बेखौ गोसो थोनाय बायदि लाइजाम लिरनानै हरबाय होमबाबो गोसो थोखायामोन आं ओरैनोसो अनलाबायनानैसो लिरना हरदोंमोन आं मानो होनोब्ला आंनि नोजोरा नोंखौसो खामोन अब्लाबोथ' नोंनि एक्स बयफ्रेन्ड जाबायना औ जाबाय जों सानैया डेटिंआवबो थांफेराखै मिथिबाय माथो बैसागु फांसनाव साइकेल सलायनानै थाङोबालाय नोंबो मा होनो आच्छा दे जाबाय आं खामानियाव थांनोसै नों रागा जोंबाय नामा नार्जि बुदां प्लिज रागा जोंनाङा जोङा दे रागा जोंबा मालाय माथो खालामनो नङा नंगौ नालाय नंगौ खोन्थाना लाखाबाय आंखौ जुदि नोङो हंलाखौ लानानै बायदिसिना बुङोना नोंखौबो दुदालिखौ रायखांगोन आं जाबाय हाथायाव थाङो ना मायो दा गुगोल पे खालामनानै हरगोन आं फैसाखौ जागोन दे आयै बाजाराव थांनो होननाया मनायानो गैया आयै मा मना गैयाहाय मोनसे बुस्थु नागिरनानै मोना आयो नागिरहैनि आं मनाखौनो मोनाखैबा माथो खालामनो दे आयो बाला नोङो दिनैनिफ्राय लानोसै आरो टिउसनखौ औहाय आं लेखा रोंनो लुगैथारबाय मानोबा सोरबा मेसेज हरखुमादों नामा नोंनो नों मेसेज हरनो रोङाखै बोरै नायनि बिदि नङाहाय दावसो देलाय रावबो हराखै दानि जुगाव रोंनांगौ ना बेनिखायनो गथ'फोरा माथो ओंखाम जानो लिंहरबाबो थाबखौनो फैया मबाइलसो नायबाय थायो बेनिखायनो आङो गथ'फोरखौ ओंखाम जानायाव थाब लिंहरखुमानो होननानै मेसेज खालामबासो फैगोन नालाय बेनिखायनो मेसेज खालामनो लुगैथारबाय आं आयो बाला जागोन टेनसनखौनो लानाङा दिनै लाथ'वाबाबो गाबोन लानोसै दे आं जि लेखा फरायनो लुगैथारबायहाय बेनिखायनो नोङो आंखौ होसो फैथारबाय आरो बेसिम ओमफ्राय बहि कलमबो लांनो फैदों आं आयो बाला मोजाङानो जाबाय दे बेफोरबायदिसो फरायनो लुगैनांगौ दा आयो माथो नोंसोरसोहाय दावसो देलाय हांग्रिमोनदि आङो हांग्रिमोनदिखौ टिउसन लानो नागिरदों बेखौनो मालाय लेखा बायनो बहि बायनो फैदों आरो लेखाखौ लाबाय बहिखौसो नांगौ नों लेखा फरायनो नागिरदों मोजाङानो जाथारबायहाय दानि जुगाव लेखा रोंथारनांगौ एटलिस्ट लिरनायफोरखौथ' रोंथारनांगौ मोजाङानो जाबाय बेनिखायनो आं बेखौ फोरोंनो नागिरदों आरो अमा राजाया आंखौ टिउसन लाजानो बालायोबा बेलाय बागोनथ' आरो बेलाय मा हांग्रिमोनदिखौ लेखा रोंजानोसो बागोन गावनि सिखाव खामानिखौ मिथिजानो गिनानै बेनिखायनोथ' आङो अमा राजानिख्रुइबो गोरोंसिन बानायनो सानबाय आं एसेबां गोरों जालायाहाय आङो एसे एनै नायनो रोंबानो जाबाय रावबो थगायनो हायि बायदि मोजाङै थाल लाहाय आरो हांग्रिमोनदि मानसियाबो एसे साफा सुफा था नोंथ' साफा सुफाखा होमबाबो देलाय दानि जुगनि हौवाफोरा जिमान हौवा साफा जाया मानो बेलेग हिनजावखौ नोजोर होखुमायो हिनजावफोराबोथ' बैथालि थाखायो खायसेया बैथालि हिनजावफोरनि हौवाफ्रा मोजां जायो आरो बैथाला हौवाफोरनि हिनजावफोरा बिराद मोजां जायो मा होनदोंहाय नोंलाय आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदोंबा निमाहा हो आंखौ खुगोन बिदि आंना रागाजों बायदिसिना ओंखारग्रा जाबाय दाना रायनाय खोनासं आंबोथ' नायनो मोजां ना होमबाबोथ' अबेबा खेथ्रआव नार्जि बुदाङा सोरबा सिख्ला मोजां नुबा गलिगोन ना बेनिखायनो मोजां जानानै था जायखि हौवाफ्रा लाइन मारिबाबो ना हिनजाव गदाय लायै बायदि आरो ना जुदि हौवाफ्रा हिनजाव सिख्लाफोरजों लाइन मारि नोंखौ मोजां मोनलाङा जायो नोंखौ एकदमबारे बानाय मोनो होमबा नों बहा थांगोन बेनिखायनो साफा था नोङो साफा आं सामफ्रामबो दुगैखायो हे बिदि नङा एसे देलाय आं फोरोंजोबगोन र' गासिखौबो मा
रायलायबाय थायो बिसोरबो बानायसो मोनबाय आं बिसोरनि रायलायनायखौ हा बेथ' जोंलारिसो जोंलारि खोनाबाय बेनिखायनो एसे गोरोंबो जानांगौ ओमफ्राय मानसिया देलायनाबो थानांगौ नङाबा हौवाफोरनि गोसोखौ मिथिखायो दा औहाय नोंनाथ' अमा राजा हिनजाव गदायबो लाखांबाय बेलेग हिनजावजोंबो लाइन मारिखांबाय बेनिखायनो नोङो एकदम बेनिफ्राय बेजों समान गियानि माने बे मा होननानै बुंगोन आं बिदिखौ माने जाम्बि जानानै थानांला होननाय जादों आरो हाफां नोंनि बुंनाया दावस्रि देलाया बुजायखाबाय नोंखौ जागोन दे नाजागोन बुंनाङा खालामगोन होननानै बुं आं रोंथारगोन होननानै बुं दे आंहाबो माबा नायनो र' हाफाङा मोजांखौनो बुंदों मिथिबाय ओमफ्राय जाम्बि जाबाबो जाया नोंनाथ' हौवाया अमा राजायाथ' मस्थ' सैथान बेनिखायनो नोङो गाबोन जोंहानाव बेलासियाव फैदो आरो जागोन दे अके नै हंलानि नाम्बारखौबो लाबोआसै आं एक्सुवेलि आंनाव हंलानि नाम्बारानो गैया बेखौ दोखो दोखो रायनांगौ लुबैदोंमोन आं आंनि न'आव फैनानै आंनि हौवानि सिगाङाव नों एक्स बयफ्रेन्ड होननानै लादों नार्जि बुदां सिगाङाव होनाखैबाबो नार्जि बुदां खोनाबायना दा बे खोथाखौनो बिखुनजोआ खोनाथोंसैलाय हिनजाव गदाय नागिरना होलायगोन दानो नार्जि बुदांनो बाला बे हंलानि न'खौ नागिरखुमानानै बेखौ थिगसे रायहैनांगोन होमबासो जागोन जोंलारि एन्टनिय' आंखौ बिदि हरखाबनो मानो लिंहरनाय नोंखौ जोबोद मिस खालामदोंमोन बेनिखायनो लिंहरदों आं नाथाय बेफोरबायदि हरखाब लिंहरोबा आं फैनो हायाथ' आरो नोंखौबो लोगो हमजालाबायाना दाना बेफोरखौ गासिखौबो मिथिखायो अब्लाबो गोसोआ मानिया आं साननैसोनि उनाव आमेरिकायाव थांगोन बेनिखायनो आं नोंखौ लोगो हमनो लुबैबाय थादों दा साननैसो आमेरिकायाव मानो आसाम सरकारा मोनसे गोदान प्रडाक्ट लन्च खालामनो नागिरदोंनो बेखौ आमेरिकायाव प्रमट खालामनो थिनदों आंखौ माने आइनिसो खामानि बेवहाय आङो थांनांगौ आरो मोजांनि बाथ्रा मा रायलायदों बिसोरलाय ओमफ्राय आंलाय मानो इसिबां दुखु मोनदों दे बिसोरनि रायलायनायखौ नुना बे एन्टनिय'बोथ' आंखौ खबरखौनो लाथाराखै आरो जोंलारिजों मा खोथा दङ एन्टनिय'आ मानो गाबलाबायनो ओंखारखो आंलाय थौ बहाबाफोर साहा लोंहैनि थौ एन्टनिय' जोंलारि आवगालि आयै नोंनो मा नांगौमोन होनदोंमोन मानो लाफैयाखै बिल पे खालामनांगौ आंहा जेबो नाङा आयै हा मा जेबो नाङा जालायखो माथो माबा मोनसे लानो होनदोंमोन नोंलाय जेबो नांला आयै नों बिलखौ पे खालामहैदो माबाफोर नांगौबा लाबानो जाबाय ना नाङा आयै होमबालाय आं बिल पे खालामहैनोसै आंनि गोसोआ माखौ दुखु मोनदों मानो गोसोआ बोरैबा मोनदों आंना आं जोंलारिखौ फन खालामनि नामा खालामा गोसोबा गावनो खोन्थानानै लागोन बियो आंनो दा कल खालामनानै सोंहरबाबा मा सानगोन आंखौ बेनिखायनो कल खालाम आं थाथों सिनायनाय मोनो माथो सोरखौबा दुलुर बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय बे मावराजियानो आंनि खामानियाव आंखौल' नांफागौ बेनो माथो खालामनो दुलुरा जाबाय आंनि बेस्ट फ्रेन्ड आंनि दुखु सुखु आंनि लोरबांथिखौ गासिबो बुजियो बेनिखायनो आं दुलुरखौ कलेजनि प्रजेक्टनि थाखाय लानानै फैदों आं बुस्थु नायना होफानो नोङो गाव जेबो रोङा आरो दासिमबो माथो खालामनो गराय नुबा सिं बायो होननाय बायदिब्रा नोंहालाय हारसिं मा खालामदों बेवहायलाय आइजों मार्केटआव फैदों बोरो मादैयालाय सिङाव दङ बाखि खबर मोजांबा मोजां नोंहालाय बरिया देन्जार गावसोर लाबायथ' आं दाना मोजां मालाय नोंहाथ' हेन्डसाम बयफ्रेन्ड मोनबाय एन्टनिय' नङा होमबा जाबाय दे रायखांबाय थानांला बेफोरखौ आच्छा नोंनि मोजां थाखाय आं जेब्लाबो आरज गाबगोन गाबाबाबो गाबनांसिगोन जियानो जादोला जों फैबाय बाय फावगालि बाय दुलुर आरो बेखिनियाव मोनसे गोजोनथाव खौरांना जोंना लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलाबो 100 के जाबायना नोंथांमोननि अननायाव माखासे दासिमबो साबस्क्राइब खालामहैयाखैनो खालामहैदो माबाबा आरो बे जोंना आब' दंफावा जोंनो खामानिखौनो होला बेनिखायनो जोङो थाब थाब नुजाफैलांनो हाला नोंथांमोननि सेराव बे आब' दंफावा बिराद बिजिथार थायो दाना जोंनो खामानिखौनो होला बेनिखायनो नोंथांमोननि सेराव नुजाफैनो सानबाबो नुजाफैनो हाला होमबाबो आं बुंखाबाय आब' दंफावनाव गाबोननिफ्राय फैबाय थासिगोन होननानै ओमफ्राय दा जोङो आरो आब' दंफावखौ लोगो हमहैबावगोन बेनि उनाव मोजां रायलायनानै भिडिअखौ थाब थाब लाबोनांगौनो होननानै नोंथांमोननि मेसेज जानानै आब' दंफावनो जों दैथायहैनोसै अके बाय फावगालि बाय मावराजियाबो मुभअन जाबाय मोजाङानो जाबाय दे नाथाय आंसो दिनै मा नुखो आं दा एन्टनिय'नाव बोरै कल खालामगोन आरो जोंलारिनाव अब्लाबो खालामना नायनि नामा खेबसे खालामना नायमारनांसिगोन